हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेरावहाय लानानै फैलायबाय बे भिडिअआव आं नोंसोरनो फोरमायनो सानदों जे जोंनि गामियावहाय देग्लायनि बोसोरावहाय जोबोद माने दुखुनि खोथा आरोखि एकदम अखा गैयैजों गामियाव बान्दो गैयैजों जों लागोआ दासिम रानज्रिं खुज्रिं जानानै दं आरो माइ थंसेबो रावबो थुनो मोनाखै गामियाव जों लागोनि बान्दोआ बायनाया दिनैसिम 8 बोसोरानो जालांबाय दासिमबो बान्दोखौहाय बानायनाय जायाखै आरोखि थांनाय बोसोरावहाय रावबो बानायनानै होफैयैनि थाखाय बे बान्दोनि दैखौहाय जायथिं माने बाहायो बे गामिफोरा ज' जानानै बान्दोखौ थेनाय जादोंमोन आरो ओमफ्राय बान्दो थेनायाथ' मेसें बोथोराव थेनाय जायाखिसै नालाय बिदिनो दैज्लां हाबहाङाव थेनाय जाबाय दाना दैज्लाङावहाय दै बारा फैनानै एन्जर गुदुंजोंहाय दै थांनानै बान्दोआ फुस बायलांफिनबाय आरो ओमफ्राय बे बायनायानो बायनानै देग्लायबो बे अबस्थायानो रानस्राव अबस्था जानानै थाबाय आरोखि देग्लायबो गैया माइखौनो गायनो मोनाखिसै जोबोद दुखुनि बाथ्रा माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा एसे अननानै जोंनि गामियावहाय फैनानै नायफैनानै बान्दोखौ देग्लाय नैबे दैज्लाङाव गायनो मोनाबाबो खालमासि दैज्लाङाव गायनो मोननाय बायदि देग्लाय फैगौ मेसेङावहाय बान्दोखौ बानायनानै होफैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौ आरोखि गामिनि जानानै दा अनोब्ला मोजां जागौ आरोखि एकदम नोंथांमोना नायनो हागोन नै मालाय लागोआव दा मालाय गायनानै सोमखोर सोमखांजोब्बाय जों लागोआ गैया नै रानज्रिं खुज्रिं नै दाबो जुंखाम गायनायनि थेरायानो एवनानै दोनबाबो जुंखाम थेरायानो सेवाखै अखाबो गैया नालाय दैबो गैया एकदम रानस्राव आरोखि हाग्रा जाफिनजोब्बाय खस्थ' दंबावो दाबो बे अखा हायोब्लाबो बे दुब्लिफोरखौहाय फोमोननानै माइ गायफिननांगौआ एकदम खरसा दंसै आरो सिगाङावनो दै मोननाय मोनब्ला खरसाया एसे खम जागौमोन दा सिगां एवनानै दोनखानाया सेस हाग्रा दुफिनजोबनानै दुब्लिया राफिनजोब्बायना सिगां एवनानै दोननाया दा बेखौ आरो सिरिसे एवफिनबावनांगौ फोमोननानै आरो माइ गायफिनबावनांगौआ जोबोद खरसा दंसै आरो दा बोथोरनि गरमजों माइ गायनो मोनैजों एकदम देग्लाय दैज्लाङाव गोसोखौनो बोरैबा मोनदों आरो रावबो सान्थि गैया आरो माइरंआबो बेनि सायावहाय दाख्लि कन्ट्रलावहाय जाय कन्ट्रलनि माइरं जायो बिसोरना मास मोनथामनि खेबसेयैनो हाबखाबाय दा मास मोनथामनि मोनबाय बिदिनो जाय दोननानै जानायाथ' जाबाय सोरबाफोर फानदोंब्ला आरो देग्लाय माइया गायनो मोनाब्ला फिर बायनानै जाफिननांगौ बेबायदि अबस्थायाव फैसिगोन आरोखि माइया गायनो मोनबाय बायाब्ला अखाखौथ' माथो होनबावनो आरोना जोमाया लायो जि मोजां ओमफ्राय अखाया हाया हाब्लाबो खामानि गैया दसेनो हागोन दसेनो रानलांफिनगोन आरो जाम्फै गैया नालाय अखा जुब जुब हाबाय थायाबानो जोंना दुब्लियावहाय दैया थाया ओरैनो एसेल' हानाया हरावनो हायो हरावनो रानो बेबायदि जारला ओरैबायदि जारला नै जोंना बोरमाया सान्दुङाव थानो हायिनि खारनानै थाफैजोब्बाय दा भिडिअआ बेखिनियानोमोन आरोखि लोगोफोर नोंथांमोनहा अनोब्ला एसे शेयार खालामनानै हो ओमफ्राय जों लागोनि ओरैहाय हाबनाय गामियाव हाबनाय लामायाबो जोबोद गाज्रि आरोखि ना ससेया ओमफ्राय लामाखौथ' एसेबां मानि जेबो नांजाला दे जोंनिफ्राय गाज्रिसिन लामायानो दङ अबेबा जायगायाव दालाङानो गैया दै बारनो थाखाय जोबोद खस्थ' जायो बेफोरबाय लामाखौहाय एसेबां मानि नांस'ला दा माइयाथ' जोबोद गोनांथार नालाय जोंनि सामफ्रामबोनि जानाय आदार ओंखाम नांगौ बेनिखायनो माइखौहाय गायनो मोनोब्ला एसे गोसोखौहाय सान्थि मोनो आरोखि दा माइखौनो गायनो मोनथाराबा सोरबा बायनानै जानांगौ जायोब्ला खस्थ' मोनगोन आरो जोबोदनो सोरबा हाजिरा मावनानै जाग्रा दङ न'फोरावहाय एसे एनै माइ गायनानै न'आवहाय माइ थानाय बायदि जाया बोथिखर बायनानै जानांगौबा खस्थ'सिन मोनो मानसिया